खुलुमबाय लोगोफोर आं दिनैनि लाइभआव फैनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा होनना बुङो सासे जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैनो मिथिजानाय सासे एक्ट्रेस जाय एक्ट्रेसआ गेमस्रि दैमारि बिथाङा जोंनि ओरैबायदि मोनसे सनमान गोनां हारिनि सिनायथि होग्रा जाय आर'नाइखौ गोदोनायावहाय नोंखौ बरायोब्ला थारैनो नोङो बर' हारिनिफ्राय सनमान मोनबाय होननानै मोनसे गनायग्रा जाय आर'नाइखौ नोङो गोदोनायाव लायोब्ला नोङो बर' हारिनि सासे सेंग्रा बा सोरबा सिख्ला बेबायदिनो सिनायजाग्रा नैबे माननि गुननि मोनसे जोंनि हारिनि मोनसे सिनायथि हारिनि मोनसे सिनायथि जेनाखि आर'नाइ बे आर'नाइखौ मा खालामदों बिजेपिनि राजखान्थिजों लोब्बा लानानै जोंनि गोदोनिफ्रायनो जोंनि आबै आबौनिफ्राय लाबोनानै दिनैसिम बेबायदि नुफेराखैमोन खिन्थु नै दहाय एसे सिगां मबाइल नायनाय समावहाय मा होननानै बुंदों ओरैबायदि दुखु मोनदों नुनाय लोगो लोगो माने मानसिफोरनि कमेन्टखौ नायाखै आरोखि ना नुनाय लोगो लोगो ओरैबायदि जोंखांदों गोसोआव दुखु मोनदों माने आर'नाइयावहाय बे बिजेपिनि बिबार आखिनानैहाय माने सोरबा सासे मानसि गेदेरखौ बरायगोन जाहैदों सोरबा सासे मानसि गेदेरखौ बरायगोन बरायनो जोंनि आर'नाइखौ सादा आर'नाइजों बराय नोङो सनमानखौ मोनखागोन जोंनि आर'नाइजों जेनेबा नोङो बराय बेथ' आर'नाइ लाबोथ' आर'नाइ बायदि जायाखिसै बियो बे नोङो जोंनि मोनसे हारिनि सिनायथि हारिनि मोनसे गुन गोनां हारिनि मोनसे सनमान गोनां जे आर'नाइखौ राजखान्थिजों लोब्बा लाफानानै मा बेलाय जेरावखि पार्टियाव थाङा मानो जिखुनु पार्टियाव राजखान्थियाव दोलोआव थाङा मानो खामानिखौ माव समाजनि थाखाय माव हारिनि थाखाय माव गाव गावनि लाबा लाबनि थाखाय माव खिन्थु जोंहा बेयाव जेबो बुंनो हाया बुंनांगौ दरखारबो गैया होननानै जों सानो नाथाय जोंनि बे आर'नाइयावहाय समायना रमायना आर'नाइ मान गोनां एकदम सनमान गोनां हारिनि मोनसे सिनायथि मोनसे आर'नाइखौ बेवहाय जि मोनसे बिजेपि पलिटिकल पार्टिनि भारतीय जनता पार्टिनि जेनाखि बिबार जे लग' बेखौहाय आखिनानै मा होनना बुंदों बिबार आखिनानै बेवहाय मोनसे लाजि फोनांनाय मोनसे हारिखौ लाजि फोनांनाय मोनसे पलिटिकल पार्टिनि बा आन्दाराव थानानै एकदम ओरैबायदि माने मुगैथाव मोनसे आखु दिन्थिनाय बे निमाहा थाबैनो बिनांगौ नङाब्ला जोङो थाबैनो बिनि एगेन्स्टै बिनि उल्टायै जोङो थाबैनो जोङो एक्सन लागोन जोङो बेखौ सिदा खोथा बुंखाबाय शेयार खालामनो हो लोगोफोर बे मेसेजआ डाइरेक्ट गेमस्रि दैमारिनिसिम सहैदों जाय बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे सिनायजानाय आर्टिस्ट महरगिरि जाय बिथां एक्ट्रेसआ दिनै बेबायदि गावनि माखासे माने कमन सेन्स गैयि जेनाखि माने गावखौ देखायनो लादों इसिबां गिदिर हारिनिफ्राय जोंनि हारिनिफ्राय मोनसे पलिटिकल पार्टिया माब्लाबाबो देरसिन जानो हाया जोंनि हारिनिफ्राय जोंनि हारिमुनिफ्राय जोंनि आर'नाइनिफ्राय मोनसे पलिटिकल पार्टिया राजखान्थि दोलोआ जोंनि हारिनिफ्राय देरसिन जानो हाया हाजासे शेयार खालामो हो लोगोफोर बे मेसेजआ जेरैबाबो बिथां जोंनि बर'नि गेजेरावहाय जाखांफुनाय बा गेमस्रि दैमारि महरगिरि एक्ट्रेस बिथांनिसिम सहैनांगौ बिथाङा भिडिअनि गेजेरजों निमाहा बिफिननांगौ आरो सोर बानाया सोरनि अर्डारजों सोर अर्डार होआ बे आर'नाइयाव बे पलिटिकल पार्टिनि जि लग' बिजेपिनि लग'खौ सोर बानायहोआ बिनि गासैबो डिटेल्सखौबो नांगौ जों थाबैनो एक्सन लागोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि मोनसे असमान मोनसे मान गैयै गुन गैयै मोनसे पलिटिकल पार्टिजों जोंनि हारिनि मोनसे सिनायथि जाय आर'नाइखौ जों आखायाव लायोब्ला गोदोनायाव लायोब्ला जोङो दुलाराय बर' माहारियानो बुहुमाव सिनायजायो बर' हारि होननानैहाय नैबे हारिखौ मोनसे पलिटिकल पार्टिजों लोब्बा लाखिनानै पलिटिकल पार्टिनि सिङाव दोननाय जादों बियो लाजि फोनांनाय जादों मानहानि खालामनाय जादों बिनि एगेन्स्टै जोङो थाबैनो एक्सन लागोन गेमस्रि दैमारि साबधान जा नोंथाङा मा मावना जायो मा मावना जाया बेसेबां मान गोनां गुन गोनां
नोंथाङा जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया नों बबे पलिटिकेल पार्टियाव थानानै हारिनि मा मोजां समाजनि मा मोजां खामानि मावनो थानो नागिरदों बेखौ जोंहा लाखिनायनि बा बेखौ जोंहा बुंनायनि जेबो खोथा गैया नाथाय खोथाया जाहैबाय जोंनि जिनोखि बर' हारिनि आर'नाइखौ जि लाजि फोनांदों नोंथाङा बेनि थाखाय थाबैनो निमाहा बिफिननांगौ नङाब्ला जोङो थाबैनो जोङो एक्सन लानाय जागोन गेमस्रि दैमारि नोंथाङा मा सानदों बर' समाजनि गेजेराव नोंथाङा बर' हारिनि गेजेरावहाय नोंथाङा सासे नों गावखौनो गाव मा सानदों आर'नाइनिफ्राय नों गावखौनो गाव देरसिन सानदों नामा जोंनि हारिनि मोनसे गुन गोनां मान गोनां मोनसे जेनाखि सिनायथिनिफ्राय नों देरसिन जानो सानदों नामा खबरदार साबधान जा दिनै बुङा सानब्लाबो बुंनांगौ गोनां जादों बे बिजेपिनि लग'खौ नुनाय लोगो लोगो मेन्टेलिटि ओरैबायदि मोनसे बिग्रायखांनाय फैदों माने माइन्डआव ओरैबायदि मोनसे जोंखांनाय फैदों दुखु मोनदों मानो जोंनि बे मोनसे सिनायथि बे आर'नाइखौ गोथार आर'नाइखौ मोनसे पार्टिनि सिङाव नारसिननानै दोनजानाय बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिजों मानो रुजुदों मोजां जायाखै बे सिदा बुंखाबाय थाबैनो जों एक्सन लागोन बिनि दारै आरो नोंथाङाबो मिथिगौ बे मोनसे हारिनि मोनसे सिनायथि मोनसे आर'नाइया बेसेबां गुन गोनां आरो दुलाराय बर' माहारि बुहुमाव थांना थानाय बर' माहारिफोरनि थाखाय बे आर'नाइया बेसेबां माबायदि सनमान गोनां दङ सनमान गोनां आरो बेसेबां मोजां मोनो जों आर'नाइखौ नुयोब्ला नोंथाङा गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जोंनि बर' ओनसोलावहाय आसाम ओनसोलावहाय आसाम हादरावहाय बर'फोरनि गेजेराव नोंथांखौ गुबुन गुबुन बिथिङाव प्रग्रामाव लिंहरो थिग बेबायदि समाव नोंखौ आर'नाइ गानहोयो गोदोनायाव अब्ला नों माबायदि मोनसे गोसोआव माबायदि दुग्गाखांनाय मोनो माबायदि मोनसे फिल फैयो बेखौ नों सानोना सानाखै बे जोंनि आर'नाइखौहाय नोंखौ गोदोनायाव गानहोनानै बरायोब्ला प्रग्रामफ्राव अब्ला नोंनि गोसोआव माबायदि दुगाखां मोनसे गोसोआव मोनसे गोजोननाय फैयो अब्लानो बेबायदि मोनसे बुस्थुखौ नोङो मानहानि खालामबाय जानो हागौ नोङो जेन'बा नोङो आखियाखै नोङो डाइरेक्सन होआखै बा नोङो बे बुस्थुखौ बानायहोआखै थिग दङ जों मानियो खिन्थु नोङो दि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायसारबाय नोंनि माखासे मेन्टेलिटि जेनाखि साननाय दङ बे बुस्थुखौ माने बे बुस्थुआव माने ओरैबायदि मोनसे गाज्रि मोनसे बिजानु हाबनानै थानाय बायदि बे बुस्थुखौ दिनै नुनो मोनबाय नोंथांनि मेलेमाव नोंथांनि खर'आव नोंथांनि गोसोआव साबधान जा गेमस्रि दैमारि थाबैनो बे बुस्थुखौ थाबैनो नोङो भिडिअनि गेजेरजों नोङो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव दुलाराय मोनफ्रोमबो साफ्रोमबो उन्दै गेदेर साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव नोङो भिडिअ फैनानै नोङो थाबैनो नोङो निमाहा बिनांगौ बे मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट बे मोनसे मेसेज आरो बे दिनै आरो गाबोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा जुदि खुनु माने एक्सकिउजनि लामायाव फैयाब्ला माबा मोनसे राहाखौ जों थाबैनो लागोन मा मोनदों मोनसे हारिनि मोनसे सिनायथिखौ राजखान्थि मोनसे पार्टिनि राजनितिक मोनसे पार्टिनि मोनसे लग'जोंहाय रुजुनायाव मा गोजोननाय दङ नोंथाङा बुं ओमफ्राय माथो बुं एसेनोसै लोगोफोर बिसिबां हाय शेयार खालामना हो आरो जोङो थाबैनो बिथां गेमस्रि दैमारि बिथां जेनाखि महरगिरि बर'नि बिथांनि एगेन्स्टै जों थाबैनो एक्सन लागोन आरो थाबैनो बिथाङा ससियेल मिडियायाव फैनानै निमाहा बिनांगोन जोंहा बेयाव गोजोननाय गैया जाय बिथाङा जोंनि गेजेराव सिनायजाखानाय सासे सनमान होजानाय सासे आर्टिस्टआ जुदि बेबायदि मावोब्ला अब्ला नोंथांनि फिननायखौ नोंथाङा माबायदि मोनगोन नों बेखौ अलरेडि नों मिथिखायो जिखुनु खावलायबाय गेमस्रि दैमारि जाय बिथाङा जोंनि बर' समाजाव बर' माहारियाव सिनायजानाय सासे महरगिरि हिसाबै जों बयखौबो गनायो सनमान होयो जोङो थियै दङ नाथाय बे मोनसे जि गोरोन्थि मावबाय नों बेखौ गोरोन्थि होननानै नोङो गनायनानै लानांगोन बेयो थारैनो गोरोन्थि जादों आरो नोङो आं गोरोन्थि जादोंना जायाखै होननानै नोङो दुलाराय बर' माहारिफोरनि गेजेराव नोङो सों उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम सों नोंथाङा गोरोन्थि मावखौना मावाखै नोंथाङा मिडियानि गेजेरजों सोंफिन
मोनसे बे बुस्थुआव आर'नाइयाव आं इदिल'सो बानायदों आंहा मा गोरोन्थि जाखो आंथ' सोंनो हायोना होननानै सों नोंथाङा गोरोन्थि नोंथांनिफ्राय गोरोन्थि मोनगोन ना मोना दुलाराय बर' माहारिनि गेजेराव सों नोंथाङा थाबैनो खावलायो नोंथांखौ थाबैनो नोंथाङा मिडियानि गेजेरजों निमाहा बिनांगोन आरो नोंथाङा नोंथांनि भिडिअ'आव नाय जाय नोङो जोंनि हारिनि सिनायथि जि आर'नाइ बेखौ लानानै नोङो बे जायनाखि बे लग' गोनां बिजेपिनि लग' गोनां बे लग' गोनांखौ नोङो आर'नाइखौ लानानै नों भिडिअ बानायदों नोंथांनि भिडिअ'नि कमेन्टआव नाय गाहायनिफ्राय गोजौसिनसिमसो नाय उन्दै गेदेर साफ्रोमबो मोनसेबो मोजां कमेन्ट खालामाखै बिबुंथि हराखै नोंनिसिम जाय जाहोनाव नोङो गोरोन्थिखौ मावखादों बा मावबाय आरो हामजाजाथ' खामानिबो नङा बे बुस्थुआ अब्ला नोंथाङा माबायदि गनायगोन नों कमेन्टफ्राव नाय जोंनि भिडिअखौल' नायालासिनो नों कमेन्टफ्राव नाय गेमस्रि दैमारि नोंथाङा नोंथांनि भिडिअ जेनाखि भिडिअ आपल'ड खालामदों बे भिडिअनि कमेन्टफ्राव नाय माबायदि हरदों सोर माबायदि हरदों बयबो दुलाराय बर' हारिनि गेजेराव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायदों मोनसे हारिनि जि सिनायथि मोनसे गोथार मोनसे नेरसोन बे मोनसे नेरसोनखौ नोंथाङा थारैनो लाजि फोनांदों साबधान जा गेमस्रि दैमारि नोंथाङा था बबे पलिटिकेल पार्टियाव थायो जोंहा बुंनांगौ लाब गैया नोंथाङा बबे पार्टिजों थानानै मा हारिनि माबायदि सिबिनो नागिरदों मोजां सिबिनो नागिरदों ना गाज्रि सिबिनो नागिरदों जों बेयाव बुंनो जोंहा गोनांथि गैया नोंथाङा माव साफ्रोमबो दायित्व दं साफ्रोमबो मोन्थाइ दङ जिखुनु जा पार्टियाव थानानै नोंथाङा समाजनि हारिनि जौगानायनि फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो मावनानै जानायनि बा नोङो सापर्ट खालामनायनि बा मोनफ्रोमबो बिथिङाव नोङो थानायनि बयहाबो मोन्थाइ दं जों बेयाव बुंनो साना बुंनांगौ दं होननानैबो जों साना नाथाय जोंनि आर'नाइ बे मोनसेल' बिथिङावहाय नोङो ओरैबायदि मोनसे गेदेर गोरोन्थि मावबाय बे गोरोन्थिखौ नोंथाङा गनायनानै लानांगोन गेमस्रि दैमारि नोंथां साबधान जा जाय गोरोन्थिखौ मावबाय बे गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा मोनसे गिदिर खैफोदावबो गोलैनो हागौ हारिनि मोनसे गिदिर नेरसोन सिनायथिनिफ्राय रावबो बेक्तिया देरसिन जानो हाया जाय नेरसोनजों जाय सिनायथिजों हारिया मोनसे मुलुगाव सिनायथि मोनो सासे बेक्तिया हारिनि मोनसे नेरसोन बा सिनायथिनिफ्राय देरसिन जानो हाया साबधान जा दिनै जाय आर'नाइयाव जाय गोथार नेरसोन आर'नाइयावहाय नोंथाङा मोनसे राजखान्थि दोलोनि मोनसे लग' जाय नेरसोनखौ नोङो लागायदेरनानै सुनानै नोङो लाजि फोनांनाया मोनसे लाजिथाव आरो मुगैथाव नोंथाङा थाबैनो भिडिअनि गेजेरजों बे 24 घन्टानि सिगां नोंथाङा भिडिअनि गेजेरजों फोरमायना होनांगोन बा निमाहा बिनांगोन नङाब्ला नोंथांनि इयुनाव जोङो थाबैनो एक्सन लागोन गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा नायबाय अननानै हामबायसै आरो जायफ्रा बे भिडिअखौ नुबाय अननानै शेयार खालामनानै हो बे भिडिअआ जेरैब्लाबो बिथां जेनाखि गेमस्रि दैमारि बर' माहारिनि गेजेराव सिनायथि जानाय जेनाखि महरगिरि गेमस्रि दैमारि बिथांनिसिम सहैनांगौ बे भिडिअआ आरो गेमस्रि दैमारि नोंथांखौबो गले गले बुङो नोंथाङा भिडिअनि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो जाय बेक्तिया सोर अर्डार होआ सोर बानाया बे जोंनि मोनसे हारिनि सिनायथि हारिनि मोनसे नेरसोनखौ लाजि फोनांनाया मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव बेखौ गले गले बुंबाय थानाय जायो गोजोन्थों रायजोफोर